Belakena hambai. Ini mau Ramnagar playground Songsaga. Karena 5 tarik, 22 tarik Jun di sini खेला जामani. Ini 10 tarik aku 2025. Ini final खेला. Final खेला वो थमी तंगो Ramnagar ni tuju kami. Dari kaisa Bangsibar ini logonon. Mau বিশেষ খেলার মানে এই কারণে जोंसिनि हाबु बागारारंनि मुंगो जाय बंनि सिरितिनि मुंगो सिन्नो टुर्नामेन्ट किसा कम न खालामजाबो सरकारि भाबे नङा हानि बागैनाय दिनै रामनगर आमसादिनि सिख्लार वानसुबुनाय दिनै 185 नाम्बार राजा किरिट बिक्रम मानिकनि मुंगोनाय बिनि बनमुतु खालामनाय ओ खेला चेंलाकमानि दिनै फाइनाल कारण जे राजा रकनि बागैनाय सोंनो जे राजा रक सिनि बागैनाय टंखाय रक लांनि थांका बरकनो सों पङै थांका जाया जों आपकामिं जेनेरेसन नंगौ सानानै नांगौ फोरोंनानै नांगौ सिरिनानै नांगौ जे सिनि हावा सालजा सिनि तिब्राथानि राजा रकनो शासन खालायथांमानि दिनै विभिन्न कारणे न्याय ऐतिहासिक कारणे जों दिनै अर संकाल गङै थांका सिनि राजा रक थिक मते बरम रजाग्या सिनि तिब्रासा रक आबाहाके सिनि राजा रकनि काहिनी रकमा परिया इतिहास रकमा परिया आबनो सिरिनानि बागै आबोनि पासापासि आमसानि जत सामुं हामियाबाय गोदालजाक सिनि बिसेस खालाय ताबुनि जेनेरेसन रक सिकला रक जारा माने हामिया चाय तङै गोदालै तंनाय रक बरकनो सठिक लामाव तफिनगन बागैनाय न अ चायतकमुंनि फले सिनि अ आमसानि सिनि जारा सामुं हामियाबाय कुबुलि तंनाय रक किसिसाले जों माने साक्सेस ओंखाना सिनि जे उद्देश्य बरंनि जे उद्देश्य ओंखानानै माथो अमा हायकेना सिनि फाइनाल सालगो तेबो जों गोबां टुर्नामेन्ट खालामजोबनाय अमा हायके आमदुलि गुलागातिनि 26 टा बिसिनि बिसिङावनो अमा हायके गुरै खालाय दंनानै आबो चायतो मुं दङ फाइनाल 17 बा 18 तारिखआव हाय फुटबल टुर्नामेन्ट चेंजाखिनाय तेकायसा जागा आबोंका हेरामावा रावमाला बिसिङाव अमनो चायतो माने तै साक्सेस जोंथो माइजों जों खालामनाय सिनि सिखला रकनो जारा सामुं हामियाबाय गोदालै तंनाय रकनो जोंथो फेमाना नुनो बिसास ते आसाना रगो तै महाराष्ट्रनि चायतो बुंबाय जों सालजा साक्सेस जों नायहैनाय बान्थुखौ आबनो नायनो जों दरक आगुबै दंलाय